खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ गोदान दिल्लीयाव एबसुनि बानजायनायाव आर्टिकल 280 आरो 6थि फारिलाइ सोदांनायनि सायाव हादोरनां सेमिनार खुंदों। दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा एबसुनि बानजायनायाव 125थि एमेन्डमेन्ट बिल थामहिनबा 2019 मायथाइनि बादियै भारत संबिजिरनि आर्टिकल 280 आरो मोन 6 हारिनो एसटि होनायनि सायाव मोनसे हादोरारि सेमिनार कन्स्टिटिउशन क्लाब अफ इन्डिया गोदान दिल्लीयाव खुंफुंनाय जालाङो। बे सेमिनाराव सा सानजा भारतनि मोन 6थि फारिलाइ ओनसोलफोरनि राङारि फुंखा आरो खुंथायारि गोहोखौ गोख्रों खालामनायजों लोगोसे 27 जानुवारि 2020 मायथाइयाव मुंसाइ होनाय बर' गोजोन गोरोबथाखौ गोख्रैनो आद्रा थाबावनाय खामानिफोरखौ मावफुंनायनि सायाव नोजोर होना गुवारै सावरायनाय जायो। जेराव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जेरावनाखि बिटिआर गोरोबथाया जानानै थांदोंमोन, जाय गोरोबथानि गेजेरजों माखासे दफायाल' मावफुंजादों आरो माखासे आद्रा थाबावनाय दफाफ्रा दासिमबो मावफुंजायाखै। बेखौ थाबैनो मावफुंनायनि थाखाय बेनि सायाव गोख्रोङै सावरायदों। बे हाबाफारियाव बाहागो लादों बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर'जों लोगोसे बारग' इएम रनजित बसुमतारी, एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। सासे सुबुंनि खाफाल गोनां हाउली राज महोत्सवआव खुंफुंजानाय लटारि खेलानि फिथाइखौ मैया फोसावनाय बादियै कामरुप पुतिमारिनि पुलकेश काकतिया सेथि बान्था लेन्ड रभार डिफेन्डारखौ बिथाङा मोननो हाबाय। खाफाल गोनां होननानै बुंनांगोन, जेराव हाउलीनि राज महोत्सवआव खुंबाय थानाय लटारि खेलानि फिथाइखौ मैया फोसावनानै होबाय, जेराव बिथाङा बे गिदिरथार एबा सेथि बान्थानि फिथाइखौ मोननो हानानै ओनसोलाव सोमोनांनाय लाबोनो हादों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मोनसे सांग्रांथि खौरां आरो आलादा खौरां होननानै बुंनांगोन। थारैनो जोंनि माखासे ससियेल मिडिया सालायगिरि एबा दानि लाइमोनफोर जाय बिथांमोना बबे लामाजों थांगासिनो दं। गोबां लाइमोनफोर दं जेराव गोबां समफोरावनो समाजनि गाज्रि आखुखौ दिन्थिनानै गाव गावनि सिनायथिखौ ससियेल मिडियायाव दिन्थिबोनानै लागासिनो थादों। माब्लाबा सोरनिबा सावगारिखौ लानानै नंखाय समाजाव गनायजाथावि सावगारि एबा भिडिअखौ खालामनानै फेसबुक एबा एनि ससियेल मिडियानि गेजेरजों स्प्रेड एबा भाइरेल खालामनानै होदों। माब्लाबा बर'नि फावखुंग्रि, माब्लाबा ससियेल मिडियाजों सिनायजानाय माखासे सुबुंफोरखौ आरो माब्लाबा दैदेनगिरि मानिजाथाव बर'नि राजखान्थिगिरिफोरखौबो बायदि बायदि जेभलिन मिसाइलखौ बुहुमनि बयनिख्रुइबो गोहोमसिन एन्टि टेंक मिसाइल सिस्टेमफोरनि गेजेराव मोनसे होननानै गनायनाय जायो, जाय 4 किल'मिटारसो जानथाइजों बियो टेंकफोरनि बेरेखायै 90% बांसिन जाफुंसारनाय हारखौ मोननो हायो। बेनि गोजौ गाग्लोबनो हानाय गोहो आरो अर एन्ड फरगेट टेक्न'लजिया बेखौ गोदान मुगानि दावहाथिलिफोराव मोनसे जोबोद फोथायजाथाव हाथियारबो बानायो। बेफोर आखुथायफोरा जेभलिन मिसाइलखौ सुथुरनि मोजाङै साखाफारा खालामनाय खामानिफोरखौ हेंथा होनायाव मोनसे गोनां खाबु होयो। आर्टिलारि सिस्टेमनि गोहोखौ बुंनो थाङोब्ला जायखिजाया आर्टिलारि बिखान्थिनि गोहोमथिया मोननै जाहोननि सायाव सोनारो, जेराव बेनि सिमा आरो थांखियाव जानो हाथाव खहा, जेराव रेन्जआ गोनां वारहेडआव जोबनायाव दावहाथिलियाव फिथाइखौ थि खालामो। इंराजियाव मोनसे बाथ्रा दं, बिउटि उइथ ब्रेन। बे बाथ्राखौ गोसो बोनो हानाय बलिउडनि फावखुंग्रि ऐश्वर्या राय बिथाङा फोरमान खालामदों। मोनसे हाबाफारियाव फावखुंग्रिनि सानसुमै बिबुंथिया हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीखौ सोमोनांहोदों। गाहाय मन्त्रिया ऐश्वर्या रायनि सोदोब बिबुंसारखौ नुनानै गोसो गोथारै खोनासंदों। गुबैयै अन्ध्र प्रदेशनि सत्य साई बाबानि जोनोम सनाथि फोरबोखौ फालिनाय समाव मोनसे गिदिर हाबाफारियाव बाहागो लानायाव हादोरनि गाहाय मन्त्रिया गोसो बोनो हानाय फावखुंग्रि ऐश्वर्या रायाबो गाहाय आलासि महरै बाहागो लानायाव गाहाय मन्त्रिनि बिबुंथिनि उनाव ऐश्वर्या राया बे हाबाफारियाव गावनि बिबुंथिखौ लाखिदोंमोन। गावनि बिबुंथियाव ऐश्वर्या राया बुंदोंमोन, सत्य साई बाबानि जोनोम 100 फालिथायाव फै जों बयबो बयखौबो अननो सोलोंनो, बयखौबो सिबिनो सोलोंनो आरो समाजनि थाखाय गावखौ बावसोमनो होनना समायखिरा लानि। बेफोर बाथ्राखौ फावखुंग्रिया बुंदोंमोन। आरोबाव बिथाङा बुंबावो, जोंनि गेजेराव मोनसेल' हारि थानांगौ आरो बे जाबाय सुबुं माहारि, मोनसेल' धोरोम थानांगौ आरो बे जाबाय अननाय, मोनसेल' राव थानांगौ आरो बे जाबाय गोसोनि राव। जोंहा सासेल' इसोर दङ जाय जेरावबो दङ होनना बिथां फावखुंग्रिया बुंदोंमोन।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।